सारा फैनांगौ बायदियाव जों बयबो मोसादों लोगोफोरनो आं मोनसे दिनैहाय गोदान ब्लग लानानै फैलायबाय दिनै इलेक्शननि रिजाल्ट बे इलेक्शननि रिजाल्टआव जोंनि हारिसिंगा समस्तियाव बिपिएफ दोलोआ देरहासार जानो हाबाय बिनिखायनो रायजो राजाफोरा केन्डिडेटनि न'आव थांनानै केन्डिडेटखौ बरायहैदों बे प्रग्रामखौ नायनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन आरो जायफ्रानो भिडिअखौ मोजां मोनदों अन्नानै प्लिज शेयार खालामनानै होगोन आरो जायफ्रानो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै एसे सापर्ट खालामनानै होदो फै जों दायो थांदिनि माब्रैहाय प्रग्राम सोलिदों नायनो माबायदि मानसि नुजाफैदों नोंथांमोना नुनो मोनबाय जे हरसिंगा समस्तिनि जा इलेक्सन दिनैहाय देरहानो हाबाय नोंथांमोना नायनो बेयाव ओरैबायदि मानसि फैबायना ट्रेडिसननि न'आवनो दिनैहाय ओरैबायदि देरहानायनि थाखाय बाबा बुंफब फैजोबखाबाय नायदो नायदो नै बोरै जिरायनानै दं मानसिफ्रा नै Boria sar Boria. Hei sar borai kurpra. Walelai dia apa mesti ni. जोंनि आबुंफोरा देरहादों बिनि खुसियावनो रंजादों बाजादों जोङो बिपिएफनि थाखाय जै जाथों होननानै रंजादों जय बिपिएफनि जय
আমার বিপিএফ জিন্দাবাদ। जिंदाबाद हुसैन त्रिदीप सार मोनफैबाय नै रायजोनै लोगोफोर रायजोनै Cara fai ka ba ji au da ko ko wai ta da dan tu dia apa yang kena perlu diperhatikan. Oh deh. Sarko देरहानानै आर'नाइ बावदों नै अन्नानै दसे सम सिरि थागोन दानो बे समाव जोङो गोथां आफादखौ जों बाख्नायो जोङो जागायजेनसै अनुग्रह करि আপোনালোকে অলপ সময় নিৰপেক্ষে থাকিব অনুৰোধ কৰা হ'ল আমি এই সময়ত ঈশ্বৰত গৌৰৱ প্ৰশংসা কৰি হওক ঈশ্বৰত অনুগ্ৰহ আমাৰ হৰিচিঙা কনষ্টিটুৱেঞ্চিৰ পৰা বিপিএফ দলৰ হৈ জয়যুক্ত হ'ব পাৰিছে ইয়াৰ কাৰণে আমি অলপ সময় ঈশ্বৰক গৌৰৱ প্ৰশংসা কৰি হওক अन्नानै बयबो दसे सम जिरायगोन दानो जोङो बे समाव बे गोथां आफादखौ जोङो बाख्नायनोसै अन्नानै बयबो दसे सम जिरायगोन नोंथांमोना दायो आर'ज जोबखांनायनि उनाव लोगो हमनो हागोन बेखौ नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय थाबाय जोंनि गामिनिफ्राय त्रिदीप सार बिथांखौ देरहाहोनायखौ जोङो मोननो हादों बेखायनो फोरबो जोङो हामबाय होनदों रंजानाय मोनदों आरो बे रंजानायखौ फोरबोनो गोथां आफादनियाव जोङो बाख्नायनो थाखाय बे समखौ जोङो थुबुर जानो हाबाय बेवहाय हामबाय आरो हामबाय होनदों फोरबो आफा फुंबिलिनिफ्राय लानानै दिनैनि बे बेलासि समसिम जेसेबांखिनि खामानिफोर दङमोन
काउन्टिं डेनि थाखाय जेसेबांखिनि मावनांगौ बिबानफोर दङमोन बे गासैफोरखौबो नोङो दैदेनबाय आरो नोंनि अनुग्रहनि गेजेरजों बे मोनाबिलि समखौबो नोङो जोंनो दान खालामबाय आफा बेवहायनो गोथां आफायसोखा हामबाय होनदों 1 Korinथिया 15 बालाब 57 आरो 58 सिरि नाथाय जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टजों जोंखौ देरहा होग्रा इसोरा हामबाय होनजाथों बेनिखायनो आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर नोंसोरो गोगोम सोमाव जायै जा फोरबोनि मावनायाव लागारबो उसिग्लाय मानोना नोंसोरो मिथिगौ नोंसोरनि मावख्रोबनाया फोरबोनियाव होलाय जानाय नङा होननानै बेनैसोनि गाहाम बाथ्रा दा बे समाव जोङो गामिनि जानानै जोङो रंजानाय मोनदों बेखै जोङो गोथां आफायसोखौ हामबाय होनदों আমাৰ সৃষ্টিকৰ্তা ঈশ্বৰক আমি ধন্যবাদ দিছোঁ যোৱা 31 তাৰিখ ৰাতিপুৱা আমি ঈশ্বৰক গৌৰৱ আৰু প্ৰাৰ্থনা কৰিবলৈ সক্ষম হৈছিলোঁ আৰু এই প্ৰাৰ্থনা আপোনালোকৰ সহায় আৰু আপোনালোকৰ প্ৰাৰ্থনাৰ যোগেদি আজি আমি এইটো ফল পাবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ ইয়াৰ কাৰণে আমি ঈশ্বৰক ধন্যবাদ দিছোঁ जोङो हामबाय होनदों ঈশ্বरखौ आरो हामबाय होनदों जोंनि 36 नं हरसिंगा कन्स्टिटिउसननि रायजो राजाफोरा अनबाय आरो अननायनि गेजेरजों जोंनि गामिनिफ्राय सासे व्यक्तिखौ सार्टिदिप दैमारिखौ बिपिएफ दोलोनि जानानै देरहासार खालामबाय बेवहाय जोङो जोंनि गामिनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो गोबां साबायखर बावहरनाय थादों दिनै बे 2025 मायथाइनिफ्राय जुरिजेननानै बोसोरफोरनि थाखाय 5 yearsनि थाखाय जे इलेक्शन जादोंमोन बीटीसी इलेक्शन बे बीटीसी इलेक्शननि गासै हाबाफारिखौ नोंथांमोननि हेफाजाब नोंथांमोननि अनुग्रह लोगोसे जोङो इसोरनि मानसि जानायखाय इसोरनियावनो बोरसा लाखिनानै आरजनि गेजेरजों जों आवगायदोंमोन आरो बिब्दिनो दिनै बे 26 दिनैनि अक्ट'आव बिनि मावसोमनाय परिश्रम खालामनाय बिनि बिथाइखौ जों मोननो हाबाय जाय व्यक्तिया समाजखौ रायजोखौ सिरिबाङै दैदेनलांनो हागोन बे व्यक्तिखौ बे इसोरासो सायख'यो गितफोरनि 144:6 आव मोनगोन आरो 33 आवबो मोनगोन बिदि बोसोन दङ फिलिपियानि 1:28 बुंदों गासैबो देरहानाय সকলো কৃতিকাৰ্য এই ওপৰত কৰা ঈশ্বৰে আশীৰ্বাদ দিলে যি উপযুক্ত আমি আজি ভোটৰ যে ৰিজাল্ট পাইছোঁ এই আগতে ঈশ্বৰে আমাক পৰিচালনা কৰিবলৈ আমাক চলাবলৈ নেতা যি প্ৰয়োজন ঈশ্বৰে জানে আৰু তেনেকৈ উপযুক্ত কেণ্ডিডেট আপোনালোকৰ সহায়ত আপোনালোকৰ প্ৰাৰ্থনা আপোনালোকৰ এই মহান চেক্ৰিফাইচ দি পেলাই যেতিয়াও কৃতিকাৰ্য কৰিলে ছাকচেছফুল কৰিলে তাৰ কাৰণে সকলো এই হৰচিংগা সমষ্টিত যিমান আমাৰ ৰাইজসকল আছে মই সকলোকো মই ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু মই প্ৰথমতে আমাৰ সৃষ্টিকৰ্তা ঈশ্বৰক মই ধন্যবাদ দিছোঁ কাৰণ তেওঁৰ অনুগ্ৰহতে আমি আমাৰ সকলোবোৰ দলীয় কৰ্মীসকলে ৰাইজৰ ওচৰত গৈ পেলাই আমি ৰাইজৰ সহায় সহযোগিতা পাবলৈ সক্ষম হৈছিলোঁ আমাক সহায় কৰিলে ৰাইজে আঁকোৱালি ল'লে তাৰ বাবে মই ঈশ্বৰকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু বিশেষকৈ মই আজি জয়ী হৈছোঁ একমাত্ৰ ঈশ্বৰৰ অনুগ্ৰহ আৰু আপোনালোক সকলোৰে সহযোগিতাৰ কাৰণে মই জিকিছোঁ আপোনালোকে যদি মোক সঁহাৰি নিদিলেহেঁতেন আমাৰ দলীয় কৰ্মীসকলে মোক সহযোগিতা নকৰিলেহেঁতেন ৰাইজে যদি মোক সহযোগিতা নকৰিলেহেঁতেন এই বিজয় মোৰ হাতত নাহিলেহেঁতেন সেইকাৰণে মই চিৰ আপোনালোকৰ ওচৰত মই কৃতজ্ঞ হৈ থাকিম আৰু মই যিমান পাৰোঁ ৰাইজক সেৱা কৰিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে যিখিনি মোৰ দায়িত্ব থাকিব সেইখিনি কৰি যাবৰ কাৰণে মই সাজু হৈ আছোঁ কেতিয়াবা মানুহ হিচাপে টান কথাও কৈ পাওঁ
সেইটোও আপোনালোকে ধৰি থাকিব নালাগে মই আজি স্বীকাৰ কৰিছোঁ এই বেয়া নাপাব আৰু যিসকল আজি এই সুন্দৰ পৰিৱেশত বা শুভক্ষণত মোক দূৰ দূৰ জাগাৰ পৰা আহি মোক সন্মান জনালে আদৰণি জনালে তাৰ বাবে আপোনালোক সকলোলৈ মোৰ ধন্যবাদ থাকিল শ্ৰদ্ধাও জনাইছোঁ আৰু মই বিশেষ নকওঁ আজি দিনটো তাতে থাকিলেও ভাগৰো লাগিল আৰু এটা বিশেষ প্ৰগ্ৰাম আছে তাৰ বাবে মই ওদালগুৰিটো আকৌ বেক কৰিব লাগিব গতিকে যিখিনি সময় আপোনালোকৰ লগত মই দিব লাগে সেইখিনি মই নোৱাৰিম আজি সেইকাৰণে আপোনালোকে বেয়া পাব নালাগে আৰু ভাবিব নালাগে যে মই আমাক খাতিৰে নকৰিলে বুলি ভাবিব নালাগে দেই মই অনুগ্ৰহ কৰি আপোনালোকক পুনৰ জনাইছোঁ বিশেষ खामानिनि थाखाय नैबे गिर्जा बायनायनि उनाव आं आखौ उदालगुरियाव थांफाफिननांसिगोन बेखायनो नोंथांमोन साफ्रोमजोंबो आङो हेन्डशेक लानो बा लोगो लाज्लायनो आं बेबायदि हयथ' सम होनो हानाय नंला बेनि थाखाय जों नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोनसै आं बेखौ अनुरोध खालामना थाबाय आरो बयखौबो बे आंनि न'खराव फैनानै आंखौ बरायफैनायनि थाखाय हामबाय होनदों आरो देरहानायनि गुबै मानसिया जाबाय नोंथांमोन बयबो नोंथांमोना जुदि आंखौ सहाय खालामामोनब्ला आंनि हान्जानि मावथिफोरा जुदि आंखौ सहाय खालामामोनब्ला रायजो राजाफोरा आंखौ सहाय खालामामोनब्ला आं देरहानाय नङामोन बेखायनो नोंथांमोननि बे सहाय खालामनाय नोंथांमोननि आंजों लोगो लाज्लायनानै खामानि मावनाय आं मालाबाबो बावगारा आं जिखिनि हायो आंनि केपासिटिनि भितराव जिखिनि थायो बेखौ आं बाहायनानै नोंथांमोन बयखौबो आं सहाय खालामनो नाजागोन ओनसोलनि जौगानायनि थाखाय आं खामानि जिखिनि मावनाय आखायाव दायित्व थागोन बेखौ आङो मावलांगोन होननानै आं नोंथांमोननो खोथा होबाय आरो बेहाय गैला आं मण्डलीनि गासैखौबो हामबाय होनदों আৰু আমাৰ নিবাৰণ আছে আমাৰ লগত তেখেতকো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতে মোক যথেষ্ট সহায় কৰিলে আৰু বিশেষ নাই যিসকলে বহিব নাপালে বেয়া নাপাব জাগাৰ অসুবিধাৰ কাৰণে আপোনালোক হ'বকে মই বহাৰ সুবিধাটো দিব নোৱাৰিলোঁ আৰু অনুৰোধ থাকিল অলপ এই গীৰ্জাৰ পিছত হয়তো খোৱাৰ এটা ব্যৱস্থা আছে নেকি সেইখিনি যাতে আপোনালোকে লাহে লাহেকৈ যাতে খাই যায় গ্ৰহণ কৰে সেইটো মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ থাকিল আৰু যদি কেনেবাকৈ যদিও সুবিধাটো নাপায় বেয়া পাব নালাগে মই অনুৰোধ জনাইছোঁ সকলোকে ধন্যবাদ জনাই মোৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিছোঁ ধন্যবাদ दानो बे समाव जोङो दोंसे इसोरनि गौरबनि थाखाय जों मेथाइ खोनासंगोन आरो बे मेथाइखौ खननो थाखाय फंबाय अर्जुन बिथांनो थाखाय बे समखौ होनाय जादों जोङो गिर्जानि जानानै बरायनो थाखाय थाम-थिम जादों बेखायनो गिर्जानि आफादगिरिखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिब्दिनो आइजो बिफाननिफ्राय आरो लाइमोन बिफाननिफ्राय नोंथांमोनखौ बरायनो थाखाय खावलायहरनाय थादों आरो जायफोरा बरायनो थाखाय फैदों नोंथांमोनखौ सिरिबांजों साफा साफा फैनानै बरायफैनो थाखाय आङो खावलायनाय थादों
बरायदों नै दायो त्रिदिसारखौ যিসকল স্মাৰক আদৰি ল'বলৈ ইচ্ছা কৰিছোঁ আপোনালোকে এজন এজন আহি देग्लाय পিনি बोसोराव স্মাৰক আদৰি ল'বলৈ देरहाफिनबाय পাৰিব समष्टियाव बेनिखायनो बरायदों जाय जायफ्रानो बेखौ भट होनानै देरहाहोनाय आरो बे बरायनाय जोबखांनायनि उनाव सारमोननि न'खरा रंजानायजों मोनानि डिनार थामथिम खालामदों बेखायनो नोंथांमोना जेन बेखौ ग्रहण खालामनांगोन बेखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय जायगानि थाखाय एसे उसुबिदा बेखायनो अन्नानै नोंथांमोना जेन नेलायनानैबाबो मोनानि बे डिनारखौ जेन ग्रहण खालामो बेखौ खावलायहरनाय थादों मानसिफ्रा बरायनो ओंखारबोबाय नै दायो बे बरायजोबदों जेसांखिनि मानसिफोर जिरायनाय थानायखिनिया बे जानाय लोंनायनि बेबस्था खालामनाय जादों जा मानसिफोरा त्रिपुराखौ बरायनो फैदों नायदों नै बिदि जानाय लोंनायनि बेबस्था खालामनायखौबो नोंथांमोना दायो नुनो मोनगोन जे बेयाव गोबां मानसिफ्रा दायो जानाय लोंनायनि बेबस्था भजन डिनार खालामनायनि बेयाव आदार होगासिनो नै मोनानि जा मानसिफ्रा बेयाव त्रिपुराखौ बरायनो फैदोंमोन बे बरायनायाव दायो ओंखाम जाहोदों बेयाव दिनै देरहानायनि खुसिजों बेयावहाय त्रिपुराखौ बरायनो फैनाय मानसिफोरनो दायो त्रिपुरानि जा गाहाय न'आवनो ओंखाम जाहोनाय जादों मोनबाय जे बेयाव गोबां मानसिफ्रा नुजाफैदों आरो बेबायदिनो जानांगौ गासै प्रग्रामा मोनजागोन खालिसो होगासिनो नायदों नै जायगा मोनग्रोबायानो एडभान्स स्ट'रि नोंसिनिया खायदा गोरोंफ्रा फार्स्ट जिरायनो मोनला खायदा गोरोंफ्रा मोनबाय आरो जाम्बादफ्रा मोनासै जाम्बादफ्रा गुसुनो नालाय हनै मोनजागोन बिसोर बायदिसिना दांलामोन नोंसोर मोनजागोन एसे एडभान्स जानांगौ बिदियाव मानसिफ्रा एसे बेंग्रा दफ्रा मोनजायालै बेंग्रा दफ्रा मोनजायाथ' आरो संनायालाय माथिं नायबाय सिंना माथिं नै बिदिनो संनाय खावनाय सोलिदोंमोन आरोना दिनैनि त्रिदिप सारखौ जा देरहानायनि थाखाय बरायनायफोरनो जाहोनायनि थाखाय नै संनायफ्राबो एकदम लागातार होगासिनो बेयाव ओंखाम संनाय जादों आरो संग्रा मानसिफोरा सोर सोर मोनो नायदों नै मा नोंसोर संनाय औ ada नै संग्राफोरखौ नायदो नै दिनै त्रिदिप सारनि न'आव सोर सोर संदों बेदर संग्रा नायदो नै आसोलानो दंबायो लिडारानो 15,000नि ओंखाम संखांबाय जोङो
15,000नि नों हाजिरासो हाजार नङा होमबालाय माथो 15,000 आरोलाय मानसिफोरा मानसिफोरखौ बुंब्रा नोङो माबा 15,000 आंलाय माबा भारा लाबाय नामा सानदों आरो मा भारा ला नोंखौनो नैबाय थादो ना लांजोब्बाय गैला लांजोब्बाय बापरे माब्रै गोदोर थिगानो गोलोम फुजोलाय माथो मोनलाय बेदर जादों बेदर हा माफ्राय बन्धु बस जाथारसिगोन नङा होमबा लासै दे मावलायदो खामानिफोर मोजाङै गेजेराव नै फुवा मा दोङो बेदरालाय मा दोङो अमा ओमफ्राय बे अमा बेदर बयलार दोननाय गैया दाउ दोननाय गैया ना दोननाय गैया सब दंजोबो दा नाबो दंजोबो गासिबो वाव ओइ आसोल थांखाथारसै नोङो दे मेंदोना मेयाखै दायो लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों आरो मोजां मोनदोंब्ला एसे कमेन्ट हरदो आरो लाइक खालामना होदो आरो चेनेलखौ जायफ्रानो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ अननानै प्लिज एसे सापर्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम हेल्प बिनाय जाबाय थेंक इउ गाइस बाय लोगोफोर